दासो एथ'राब्लेट हौवा मानसिया एथ'राब्लेट खालामो आरो हाब माथो लेट जाखो आंलाय दुगैबाय देलायबाय एसे लेट जाबाय बेलाय जेबो नङाना जाम्बि माखौ एथ'राब देलायसोदोंथाय मा कलेजाव मोजां मोजां सिख्लाफोरखौ देलायनायजों महरजों फथायनानै लानो सानदों नामा मा जानला मानला जाम्बि बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थायोब्रा आंलाय एसे देलायनाय सिख्लाफोर फथायनायनि थाखाय देलायनाय जाबाय आरोना नोंना गोदाव सोरावनो जाम्बिफोरबायदि होमबालाय आंहा कलेजाव खामसाव खुमसाव जानला मानला फैनांगौ हा माथो जाखो खामसाव खुमसावसो फैखानांगौ ना सेंग्रा मानसिफ्रा एथ'राब देलायो आरो फोरखौबासो जाथारगौ बिसोरो होद माखौ रायलायबाय थायो दे जाबाय दे ओमफ्राय थांलाना माथो थौ लेट खालामबोनानै होद जाम्बि सिथादो बेखौ रायलायबाय थायो नामा आच्छा मा जाबावनांगौ जाखोबा जोंनि लाइफआलाय मालाय मैया दाख्लैसो जोनोम जानाय गथ'फ्रा मालाय खारदों बारदों साख्रि मोनजोब्बाय आर्मि फौजिहा ओमफ्राय जोंहा आर्मि फौजि जेबो साख्रि गैजाया साख्रि गोनांफ्रा समायना समायना सिख्लाफोरखौ मोनजोब्बाय ओमफ्राय जों सोरखौ मोनबावनांगौ थोस आंहा बिदियाव गोसो गैयालै बेनथ'लै माथो राखेब मोना दाख्लै पलिटिक्सआव जयेन जाहैनानै गुरलाबा मोनदोंनो आसोलफ्रा जोंहाबो माबा मोनसे खालामनांसिगोनलै जाला नङाबा बिदिजों ओमफ्राय खिन्थु ना मिथिबाय बे मोनसे बुस्थुखौ ओरैबायदि रागा जोंनानै दं आं मोनबा बिमा बिफा फिसा गासिखौबो ज' खाथुमना लैथो गेजेराव सोना दोनसिगोन बे सानाब्रा साना गोजां बोथोर फैबाय आङो फेन हमसा फुलायनानै गुफुर जाबाय गुफुर जानाय लोगो लोगो दा गोजां बोथोर फैनानै ब्राइटनेसा खेनसेनो फुल बारिना होनाया मोजां जाबाय बियो गोसोम जासिगोन ना आङो आया आंहा बुदु लिंहरदोंमोनलै थांनांगौसै नों क्लासाव थांग्रोदो आंना दसे थानानै थांसै थांनो दे ओइ रमाय हाय औ मामोन ओइ रमाय नोंनि नाम्बारखौ हरनो हागोन नामाब्रा मालाबा नांगौ समाव खबर लानो अ ला दे 99455008 ओइ मा मिथियावसो नाम्बार होलाबायब्रा मालायनिलाय गोदाव सोरावनो है जाम्बि बायदि बिसोर नाम्बार होयो नामा ओइ अनसाय मा फांफुंलै मालाय नाम्बार बिनायाव मा जायो नों बिनि बे आंनि मोजां लोगो माने बेस्ट फ्रेन्ड जाम्बालाय नोंसोरलाय मा नांगौ है बिसोरजों रायलायजाला फैदो अखाफोरजों बुरबगदा बेस्ट फ्रेन्डनो ओइ जाम्बा बहानि मा बेस्ट फ्रेन्ड बेलाय लासिंसिंनो रमाय आंनिसो हागोनलै जाम्बा थौ थांसै हेल' दाबो सफैया दहायनिफ्रायनो नेगासिनो दं आङो गोख्रै फै दिदि थांगासिनो थाथ' दसेल' दे मा सानबाय थाखो थुदो सानफ्रामबो लेट मा खालामो थै रुम थानाय सेंग्रा मानसि संनांगौ जानांगौ बिनिखायनो लेट जायो बिनिखायथ' आं नोंखौ सम ओंखाम ओंख्रि संनो लिंहरदा जाम्बि थौ लेजि बय ओइ मा जाला माला बुङोब्रा गालां जागौमोनलै आंजों गालांबाबो अरजाया नैलै बायलै सना दाद मा सिख्लाफोर थालाबायनांगौ लोगोफोर गेम गेलेदों दाद माथो फन रांलाय दानदो र' आं दा उनाव हरफिनगोन नैलै आं कलेजाव दं नोंलै सना होद मा सिख्लाफोर थालाबायनांगौ लोगोफोरसो गेम गेलेदों टाच गेमावनो हिनजावनो खोनायलै मा बुजिथाराब्रा नैबोरखौ मोनसे गेलेदों थोस फना दोनदो हिनजावनिल' ओइ रसना दा दसे थानानै हरफिनगोन आं दे
मालायखौ नांलांबाय थाना आंखौ फोथैबायना दानाव मा थैनायखौ नोंलाय थिबाय थोस गरमबो गरम अयथासार गरम थोस ओमफ्राय नै नोंना रुम नाम्बारा अबाव आंना रुम नाम्बार 10 आंना आव रुम नाम्बार 15 आव होमबालाय थांदो नोङो दे क्लासा मोजां लालै होद नोंसोर क्लासाव थाङाखै नामाब्रा मा खब्ला सिब्ला थालाब थाखो घन्टा क्लास लानो गोदोनिफ्रायनो बर' मिडियामाव फरायना फैबाय दा बे कलेजाव हरखाब इंलिस मिडियाम फरायफैनानै बेखौ बुजिगोन नामा संसे संसां होनना बुजायनायखौ जों बुजिगोन नामा आंथ' जेबो बुजिया जोङोसो आं मास्टारखौनो टाइम पास थांजायोब्रा सिख्लाफोर नायनो थोस जों क्लास लाग्रा बुजियाखैलै नंगौलै नंगौ जोंनि डिपार्टमेन्टनिखौ सासेबो फसायालां सिख्ला मोजाङानो गैखायाबा नोंलाय आंथ' गोबानोसो थोस ओइ फाग्ला नोंना रमाया हैनि बेलाय आंनिखाब्रा गोसोफ्रानो गोजोन मोनलायो नुबाथाय अ रमाय मा क्लास लाखांबाय नामा औ लाखांबाय सारा दिनै दसेल' लादों क्लासखौनो गुबुन खामानि दंनो मालाय औ ओमफ्राय नोंना बडिगार्डआलाय सोर बडिगार्ड दं आंहालाय आया मोनथियासो जाहैबावबाय दाना बेलाय बे अनसाया हिनजाव फाग्लाया ए आंलाय सोरखौबासो होननो सानदों बेना क्लासा जोबथ'वाखै खोमा अ आरो सोरबा दंबावोसो हामारोलै नुदों सिख्लाफोरना डाबल डाबल रोखोम नों मा जानला मोनला बाथ्रा बुंलाबायदों अ सरि रमाय बोरैबा बुंफ्लांबायलै ओमफ्राय दे नोंहा नाम्बारा हरफिनदो दाख्लै बे फाग्लानि थाखाय ससेल' मोनदोंब्रा हरफिनदो दे नाङा आं हरनो हानाय नङा सिख्लाफोरखौ नुबाथाय माने आं 90 डिग्रि सेलसियासआव दावखोयो आरोना अननो लुबैनायखौसो होनदों हो आरो अननाय होसेयावबो बे अननाय होजाग्रा मानसिया अननायखौ गनाया लायाबा जायो आं मेन्टेल नाम्बारखौल'सो बिदों आं नोंनाव बेखौनो होनो हाया अ अनसायनि बिसि जे अनसाय खेनसे बादा होनायावनो अनसायनि खोथायाव लानानै मानिगारबाय रोखोम ओइ अनसाय नों बेखौ मा खालामदों फैलै फैयै नों बायदिया आंसो अनसाय नों मा खालामलाबायदों अनसाय र' अनसाय नोंसोरखौ हमथानो थिनाखै आं थाव थांसै नोंनि दादागिरिया अनसाय नायगोन आं जास्ट वेट एन्ड वाच नों मानो बिसोरो रायलायबाय थायो मालाय गावसोरनो रायलायखायोबा खुगा थानानैबो रायलायनो मोना आरो आंहा बबेबायदि थानांगौ ओमफ्राय बोरै बोरैथो जाग्रोनाय काहानियालाय नाम्बार बिदोंमोन ओमफ्राय आं होआ होनबाय ओमफ्राय अनसाय बिसिसो होनबाय हा अनसाय बिसि आंनि बिसि होनदों नोंखौ नंगौना नङालै औ होनखाबाय है बोरै मिथिगोसोलाय फाग्लाफ्रालाय माखौ मोजाङै मिथिनांगौ नङा माने आसलफोरखौ बुंदां
साला सटफ्रा आंनि बिसि होनना मिथिखानानैबो आरो नाम्बार बिबाय थाबावो आरो नोंनियाव। ओमफ्राय दा आं नोंनि बिसि आरो जों मोजांखौनो मोनलाया आरो बिसिनि खोथाखौथ' बाद दोनबाव। हा मोजां मोनलाया? औ मोजां मोनलायखायाना जोंहालाय सानैजों बेस्ट फ्रेन्डसोखा माथो। खोथाफोरखौ हमनो हागोन ना हाया बे हिन्जावालाय? है मा बेस्ट फ्रेन्डलै मा घन्टानि बेस्ट फ्रेन्ड बेलाय? फाग्लाया गावबो सिरि सिरि आंखौ मोजां मोनखायोबो बुंनानैसो लानो हायाखै। मोजां मोनबा मोजां मोनो थब्लं थब्लं बुंनानै लाबानो जायो। ओंखायनोसो गुबुनफोर नाम्बार बियोबा गुबुनफोरजों रायलायोबा रागा जोङो बियो। फंसे फंनै मोजां मोनलायनायनि लाइन बुंबाबो बुजिया माबायदि हिन्जावफ्रा बेलाय। ओइ मा जालाबायखो नोंलाय? माखौ इसेबां सानसुमै बायदि सानहाबबाय थाखो नोंलाय? गोसोआव मा सानदों मा मादों थब्लं थब्लं बुंनानै लाखा नङाबा उनाव आन्दायगोनबो। हा आन्दायगोन? ओइ मानसियालाय दासो एसे लाइनाव नांहोनो नामालै? बेफोरबायदि डाइरेक्ट होनबा मोजाङानो। माखौ आन्दायगोनफ्रा? आइया जाम्बा बुंनानै लाखायाब्ला आंहा गाबोन समफोर सोरजोंबा गुबुनजों ब्लड थाङोब्ला सोरनो फोरमायगोन नोंलाय? ओंखायनो थब्लं थब्लं बुंनानै लाखा गोसो सिङाव मा सानदों मा मादों मोजां गाज्रि गासिखौबो। गुबुनजोंल' थांनो माने हाबा जाहैनो? औ हिन्जाव मानसिफ्रालाय माथो दिनैनो न'नि गाबोननो गुबुननि। सोरजों हाबा जागोन नों रमाय? मा सोरजों जानांगौ जाखो? जायनो लांग्रोयो बेनो मोनगोन आरो। जायनो लांग्रोयो बेनो मोनग्रोगोन? होनबाथ' मा होमब्लाथ' जाबावखो थब्लं थब्लं बुङा मानो? नङा माने मा मानि मुनि जाबाय थाखो? आं हालाहाय थांसैसो आङो। आया ओइ रमाय आया ओइ रमाय बहा थांनो नागिरखो नोंलाय? आया रमाय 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 I love you I love you I love you I love you मा होनदों? आं मोजां खोनायाखै खनसे बुंफिनलाय। मानसियालाय रागा जोंबाय नामालै? सिन्थिलजों सौजाबानो जाबाय ना बुंसैलां बाबो। I love you रमाय आं नोंखौ मोजां मोनो नाथाय खुगानि बुंनायजोंल' नङा नैबे जिउजों आं नोंखौ मोजां मोनो। बे बाथ्राखौ बुंनोनो एथ'राब गोबाव सम नांबाय नोंनो? जाम्बालाय मोजांखौथ' आंबो नोंखौ मोननो हायो नाथाय रनसाय मोजां मोननाय आरो अननाया मा जिराद नों मिथिगौ ना? रमाय आं सानखादोंमोन नों आंखौ मोजां मोननाय नंखाया होननानै। थेवबो आंनि गोसोआ थानो हायियाव आं दिनै बुंफ्लांबाय। सरि रमाय। आरो मानो बिदि बुंलाबायलायखो? आंथ' नोंखौ मोजां मोना होनाखैना। अनसाय मोजां मोननाय आरो अननाया जिउजों समान। बेजों माब्लाबा दुखुबो फैयो सुखुबो फैयो आरो माब्लाबा समाव गावनि जिउखौबो फोजोबनानै लाफ्लांनांगौ जायो। आंबो नोंखौ मोजां मोनो अनसाय नाथाय आंहा उननिखौ साननानैसो गिनाय फैयो। जुदि नों आंखौ हरखाबै गारनानै थाङो अब्ला आंनि नोंखौ मोजां मोनफुनाय गोसोआ माबोरै थानो हानो? रमाय आंबो मिन्थिगौ सानैनि गेजेराव थार अनलायनाय थायोब्लाबो जुदि सानैनि गेजेराव फोथायलायनाय गैयाब्ला बे मोजां मोननाया गोबाव सम थाखाया। आंबोथ' बेखौ मिन्थिखानानैसो नोंखौ मोजां मोनखादों। अ बिदिब्ला नों आंखौ उनाव बावमारगोनसो? नोंहा जुदि आंनि सायाव फोथायनाय गैया नों जौ लोंनो थिन आं लोंगोन सिगारेट सोबनो थिन आं सोबगोन नोंखौ फोथायनो थाखाय। मिन्थिबाय नोंनो आंनि जिउनि लोगोरि फिउचाराव जाखाबाय। जाम्बिलाय। आरो बिदि बुंनानै जुदि खोथाया उनाव उल्था जायोब्ला मिथिखा मा जागोन। आंबो मोना गुबुननोबो जानो होआ आं। थोद जाम्बि
नोंबादि इसिबां सुन्दरि हिन्जाव मोनानलाय आरो सोरखौ लाबावनांगौ आंलाय ओमफ्राय खोथायाथ' मिलायजोबखाबाय दा थुदो थांनोसै बाबु बिमा माखौबा सिगां हाबा जायागारा थोद जाम्बिलाय हाबानि सिगांनो बुंखानांगौनो बिदिब्लासो हाबानि उनावबो बुंनो मोनोनो माने फिसा हौवा मोनोनो दे जाम्बिलाय जाबाय थुदो दे सना या आदा रुम नाम्बार 25 आ अबेथिंमोनथाय अ आगै देग्लायसो गोदान एडमिसन लाफैदों नामा औ आदा आं देग्लायसो गोदान अ बै जोंना आगै रुमा फैलाय बै नुहुरनायानो दे आदा होनबा औ दे आगै दे ओइ सिख्ला रसलाय मा जाखो आब' बियो सोर नों बेखौ सिनायो नामा ओहो आब' आं बे आदाखौ सिनाया आं देग्लायसो गोदान रुम नाम्बार मिथियैखायसो आं सोंदों दै जाम्बि बायदिलै फैलाबायनानै मा जाफैलाबायलाय नों सोरखा खराबिलाय बियो सोर मिथिगौ ना आगै बियो नोंगुमै माने आंनि जानो गोनां हौवा बेखौ गोरोन्थियाव माब्लाबाबो नोजोर दाहोखा आरो नोंनि लोगोफोरनो गासैनोबो खोन्थानानै होजोब जुदि नोजोर होनांगौब्ला खोथाया बेले बेजे जागोन अ आब' बिदिब्ला बे आदाया नोंनि गुमैसो आं मिथियाखैमोन आब' जाबाय दे दा मिन्थिनानै लाखादो आरो लोगोफोरनोबो खोन्थानानै होजोबखादो थांदो थां जागोन दे आब' बिदिब्ला आं थांनोसै जाम्बिलै नोङो आंनि गन्थंखौनो हास'थारसिगोनलै नोङो लासिं सिंनो मानो बिदि खिथालाबायनांगौ नोंलाय थौ मा फसायदोंमोन गोसोआव बेबायदि साननाय दङब्ला डिलेट खालामहरखा नङाबा नोंखौसो मोनगोन आङो दा मा जानला मानला बुंबाय थायोब्रा नोंलाय जाम्बि बायदिलाय ओमफ्राय नै दा नोंना क्लासआ थाब जोबाबा आं थांग्रोगोन रुम मालिक फैनो आयङा ओमफ्राय गेटखौ आं साबिसो मारिबोदों दे फैनायावबो फैफानो मोना आरो थांनायावबो थांनो मोनला दा जाम्बि माथो सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामगासिनो माथो सानैजोंनो नै टाइम जाबाय नोंना क्लासआ थांद' दे ओइ बेखौ नंला गेलेदोंना बहा नायनानै थाबायो ए बे फंसे बाथ्राखौनो लासै गुरै रावजों बुंनो हाया जाहैबाय नोंहा माथो बेखौ गोरा बुंनांगौ ओया फै असब्रब्रा आदा नोंना मेगन गैया नामा बिदि सौग्रावलाबायनो जाबाय दा तात जानला मानला थांनो क्लासाव थां गोदाव सोराव आया मा जाखो फै बे साइडआव फै बाव जिरायाखै खर' सादों खर' गिदिंदों खर' गिदिङाखै खर' गिदिंदों खर'आ बारा गिदिंदों ना माखै बारा गिदिंथारो ना औ आदा
मोजां मोननाया मा बेखौ आं मिन्थिनांबाय गोदाव सोराव जानांबाय आं अननायनि थाखायनो साया माया जाखांफैयो नोंनिल' महरा साया माया जाखांफैयो नोंनिल' महरा आदा बे लादुखौ हरलाय आदा न' बेखौ जा दैबो नांगौ नामा आदा नों थाथ' दे आदा आं क्लास लाहैनोसै आया बे गथ'आ बेयाव फाग्लाजों मा मोनखोब्रा बेलाय मेथाइसो होलायबावदोंदां थ'थ' जाहैनांगौ अय नानि बे फाग्ला मानसि खाथियाव मा मोनदोंब्रा नोंलाय मेथाइसो होलायबावदोंदां बारा खेला गैया अरजागोनबो फाग्ला मानसियाव अय मेथाइसोखौब्रा बे मुगुसो फाग्ला मानसिनि खाथियाव मारै सिथाब सिथाब गोसोनाय बायदि थाखोब्रा नानि नोंलाय आदामोन बियो गाव हारसिं गोसो जानानै फाग्ला जानो होनना जायाखै बेखौ गुबुनासो फाग्ला खालामदों नोंसोर बेखौ मिथिया फाग्ला होननानै सासे गोथां जिउ गोनां सुबुंखौ नासयनो आरो मुगैनो हामा आदामोन पाप नाङो नों बायदि जुनियर मानसिया जों बायदि सिनियर मानसिजोंसो उल्था उल्था रायज्लायनो फैदों नों मा मानसिखौलाय बेनि फारसे गथ' बे मानसिया हिनजावनि थाखायसो फाग्ला जादों मिन्थिबाय ओइ मा जादों बेयाव मानि दावराव मानो सोबादों बेखौ सार आदामोना बे आदाखौ जानला मोनला फाग्ला माबा माबि नङै बाङै गाज्रि गाज्रि राव बुंदों बेनिखायनो आं बिसोरखौ बादा होदोंमोन बेवहायनो बिसोर आंखौ सोबादों रोखोम आरो धनन्जय नोंसोर मिथिगौना सासे फाग्ला मानसिया माबायदि आखुनि मानसि जायो सासे फाग्ला मानसिया सासे लेखा गोरों मानसिनिफ्रायबो साबसिन मानसि जायो बिसोर लेखा रोङा जानो हागौ थेवबो बिसोर रावजोंबो दावराव दावसि खालामनाय नङा आरो रावनिबो खहा खालामा आरो बे बाथ्राखौ गोसोआव ला फाग्ला मानसिफोरनि जाहोनाव माब्लाबाबो जेंना फैया जेंनाया फैयो सियान मानसिफोरनि पाप खामानि मावनायनि जाहोनावसो मा नोंसोर बावबाय नामा सानसे समावदि बे फाग्ला मानसियानो नोंसोरबायदि मोजां मानसिमोन आरो फरायनायफोरावबो नोंसोरनिफ्राय साबसिनमोन दिनै बियो मानिबा जाहोनाव बेबायदि महराव फैनांबाय सोरनि उदखारावबा एफा मोजां फरायसाया हरखाब बेबायदि जाहोनाव फैखो सार बे आदाखौ सासे सिख्लायासो फाग्ला खालामदों सासे सिख्ला नाथाय माब्रै खोनासं सार आं जेब्ला कलेजनिफ्राय थांबाय थायो बे समावनो खर' गिदिंनानै गोग्लैनो नागिरो अब्ला बे आदाया आंखौ हमथाफैयो जेब्ला आदाया आंखौ दसे रेस्ट लाथों होनना जिरायहोयो बे समावनो सासे सिख्लाया
उनजों फैना अन्थाइजों खर'आव आदाखौ देफैयो। जाबाय दे, आं गासैखौबो बुंनो हाखाबाय। बिनि गुबै जाहोनानो जादों लाभ। लाभआनो मानसिखौ फोथैयो, फोथाङो, दुखुबो होयो, सुखुबो होयो आरो माब्लाबा फाग्लाबो खालामो। लाभ होननाय बुस्थुआ मावनो हायै खामानिखौबो मावहोयो। मानोना लाभनि फिलिंसखौ आंबो सिगाङावनो मोनबोखाबाय। मा बुंलाजोबखोब्रा बे प्रफेसारालाय? आंथ' एकबो बुजियाखै। नोंसो बुजिदों? बुजियाखै आंबो। जेबो बुजियाखै। रुमाय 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 I love you I love you I love you I love you मा होनदों? आं मोजां खोनायाखै। खनसे बुंफिनलाय। मानसियालाय रागा जोंबाय नामालै? सिन्थिलजों सौजाबानो जाबाय ना। बुंसैलां बाबो। I love you रुमाय। आं नोंखौ मोजां मोनो। नाथाय खुगानि बुंनायजोंल' नङा, नैबे जिउजों आं नोंखौ मोजां मोनो। बे बाथ्राखौ बुंनोनो एथ'राब गोबाव सम नांबाय नोंनो? जाम्बालाय, मोजांखौथ' आंबो नोंखौ मोननो हायो। नाथाय रनसाय, मोजां मोननाय आरो अननाया मा जिराद नों मिथिगौ ना? रमाय, आं सानखादोंमोन नों आंखौ मोजां मोननाय नंखाया होननानै। थेवबो आंनि गोसोआ थानो हायियाव आं दिनै बुंफ्लांबाय। सरि रमाय। आरो मानो बिदि बुंलाबायलायखो? आंथ' नोंखौ मोजां मोना होनाखैना। अनसाय, मोजां मोननाय आरो अननाया जिउजों समान। बेजों माब्लाबा दुखुबो फैयो, सुखुबो फैयो आरो माब्लाबा समाव गावनि जिउखौबो फोजोबनानै लाफ्लांनांगौ जायो। आंबो नोंखौ मोजां मोनो अनसाय, नाथाय आंहा उननिखौ साननानै एसे गिनाय फैयो। जुदि नों आंखौ हरखाबै गारनानै थाङो, अब्ला आंनि नोंखौ मोजां मोनफुनाय गोसोआ माबोरै थानो हानो? अनसाय! अनसाय, I'm sorry अनसाय। नों आंनि थाखायनो बेबायदि जानांबाय। अनसाय! आं नायगोन। मा बियो? बोरो? अनसाय! बोरो? मा बियो?
मा बियो सोर घन्टा बारस'ना होलायखो आयौ माथो थैसो गजोब्बाय जाला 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 मोजां मोननाया मा बेखौ आं मिन्थिनांबाय गोदाव सोराव जानांबाय आं अननायनि थाखायनो साया माया जाखांफैयो नोंनिल' महरा साया माया जाखांफैयो नोंनिल' महरा मोजां मोननाया मा बेखौ आं मिन्थिनांबाय गोदाव सोराव जानांबाय आं अननायनि थाखायनो साया माया जाखांफैयो नोंनिल' महरा नोंसोर मिथिगौ ना मोजां मोननाया मा? What is love? लाभ माने अननाय। अननाया मा? अननाया ओरैबादि जेराव अननायनि थाखाय जिउखौबो गथायनो हायो आरो गावनि देहा सोलेर गासैखौबो बावसोमनोबो हायो। नंगौ, थारैनो अननाया जिउजों सोमोन्दो गोनां, जायनि थाखाय थैनोबो हायो। बेल' नङा, अननाया ओरैबादि जेराव बेयो मानसिखौ सुखु गोजोनखौ हरखाब लाबोयो, जेराव मोखाङाव मिनिनाय, गोसोआव गोजोननाय मोनहोयो। नाथाय मिनिनाय थाब्लाल'दि गोजोननाय फैयो बे नङा। बेनि अनगायै मिनिस्लु मिनिनाय मोखांनि सोमखे महरा सुखुनि बाना लाबोग्राबो जायो।